आदा अबावथो नोंना लोगोआ दाबो सफैयासै माथो आगै मोनबाय होनना बुंदोंमोनथ' मानो दाबो सफैयाखैथाय ना नागिरनासो मोनाखै जोंखौ र' आं खेबसे फन खालायबावनि ब्लाड डनेट खालामग्राया सफैबायना औ सिस्टार नै फैगासिनो मोनसिगोन र' माबारै लिंहर मानसिखौ औ सिस्टार नै मोनसिगोन होनदों सफैब्लाथाय केबिनाव लानानै थां औ सिस्टार आइ आं फैसाखौनो हाखु दाखुखौनो लाबोनो बावगारबाय दालाय माथो थांनायाव गोबाव जाबावगोन औ आइ आं एटिएमखौनो लाबोनो बावगारबाय हाखु दाखुखौनो आदाखौनो खोन्थादो नामा नोंदाया थांबोला आरो बेयाव सोर नायगोन आइ आं सानदों फामेखौनो लिंहरनोसै लिंहर होनब्लालाय आबौखौ फामेमोननि न'आव दोनबोथोसै दे होनब्लालाय लिंहर फामेखौ थाबनो र' आं फन खालायनि र' नेटखौनो मोनाखै बेयावबो बायजोआव थांनो हायै मोनगोन खोमा औ थांनि र' थौ मानो एसेबां गोबाव खालायखौ नोङो थै सासे दुगामारा कास्टमार मोनदोंमोनलै बेखौ फिदिंनानै गोबाव जाबाय फै माबारै फै सिरियास सार नामा सिरियासआनो दे मानसिया फैबाय खोमा हे इसोर गोरोबनायबा हामगौमोन मानसिया सफैबाय दे हेलौ फामि आयं औ आयं मामोन आयं आं हाखु दाखुआवनो फैसाखौनो लाबोनो बावगारबाय एटिएमखौनो लाबोआसै नों जोंफोरनि न'आवनो दंना औ आयं नोंसानियावनो दं आयं देनाय नों फैनाय एटिएमखौ लानानै बे एटिएमआ माबायाव दं दे आंनि आलमारियावनो दं दे ताला मारियाखै दे आं बेयावनो दङ नों नायबानो मोनगोन र' बेनिफ्राय आयं आं थांब्ला गुथालखौलाय सोरजों लाखिगोन गुथालखौलाय लांफानांगौ ना नाङा आयं गुथालखौ नोंसा आइजोंनो गारबोथ'दो आयं जोंहा रावबो गैया न'आव आइया गैया मा खालायनांगौ र' नोंसाबो दा रावबो गैयाबालाय गथ'खौलाय दे आबौखौबो लाबोफादो होनब्लालाय नोंजों लाबोफा दे आयं होनब्लालाय आं लांफागोन दे थाब फै दे नै थांगौ मादै आइया मानो दाबो फैया आइया फैथ'वा राजा आबौआ आदै जादोंना हस्पिटालावसो दं आबौखौ बिजि होगोन औ आबौखौ बिजि थुगोन मादै आंखौबो थुदो बिजि डाक्टर माबा बिजि थुनाय औ जों आइजों थांसैथ' हा आइजों अबेयाव आबौखौ नायनो थांगोन थांसैथ' बुथार र' दे आं एटिएमआव फैसा बख'ना फैनो दे नों बेयावनो थाथ' दे बेखिनियावनो थादे राजा आं स्कुटिखौबो लक खालायासै नों आंनि गारिखौ नायबाय थादे राजा दे बेखौ ना नोंनि गारिखौ औ नाय दे आं फैसाखौ बख'नानै लाबोनि औ फिसा रोजा रोजा साबायखर थाबाय फिसा नोंनिसिम नों गैयामोनब्ला दिनै माबा जालांगौमोन दे मादै जायो न'निनो मानसि औ फिसा नों गैयामोनब्ला दिनै मा जागौमोन साननानैनो गिखांनाय मोनजोबदोंमोन आङो नों मदद खालायनायखायसो फिसा नङाब्लाथ' ब्लाडखौनो मोनाखैमोन न'निनो मानसि सानानै ला मादै आंखौबो माब्लाबा माबाफोर प्रब्लेम जाबावोला आंखौ गोसोखांबोलानो जाबाय मादै दे फिसा जागोन दे जागोन आंनिनो कलेजनि लोगो आयै बियो बिराद मदद खालायखायो मानसिफोरखौ गोबां मानसिनि थै होबायथ' बियो मालायनो थै होयै गावासो राखेंखें जालांबाय थां फिसा मायबा जाहोहैदो बिनो आंबो एटिएमखौनो लाबोनो बावगारदों फामेयासो नै लाबोगासिनो जागोनलै मादै नांलाया आं ओंखाम जाबोखादों नाङा र' फिसा थै होजोंना नोङो दुरबल जागोन र' थांनाय आबा थांनाय लाना थांनाय फै एसे मायबाफोर जाहैनि फै बेनिफ्राय आफेल थालिर मायबाफोर बायनानै हर बेनो नांलायालै मादै र' फिसा नांगौ र' मानो नाङा नोंनि थाखायनो जिउखौ मोनफिननाय बायदि जाबाय नों नङाब्लाबा मा जागौमोन दे बायनानै होगोन दे आङो फै दे मादै थाथ'दो होनब्लालाय बे मानसिखौ अबाव नुदोंमोन आङो दे फिसा दे थां बेखौथ' आङो रादायजोंसो नुदोंमोन गारियाव आदा रनाय औ मा आदा नोंनो जोंफोरनि आफानो ब्लाड होदों नङा होमबा
औ बिनानाव आंनो होदों। आदा नों गारि सालायोना आदा? औ बिनानाव सालायो। बेनिफ्राय नों जे दहाय मानसिखौ थिखांदोंमोन बे मानसिया अबेनिमोन? बेनिफ्राय बे मानसिया अबेयाव दं नों खोन्थानो हागोन नामा आदा? अबेयाव दङ बे मानसिया? बे दुगामारा मानसिया ना? आंनि गारियाव गाखोनाया ना? जायखिजाया दहाय आफाखौ लाबोनायाव गारि हामा जानायाव आं लामायाव नुदोंमोन। बे मानसिया अबाव थायो आदा बेयो? प्लिज अननानै बेनि एड्रेसखौ खोन्था आदा नों मिथिगौबा। बे मानसियाथ' बै थुथ्रापारा सकआवनो ओंखारदों। बेनिफ्राय अबाव थायो मिथिगौ ना आदा? नों मिथिगौ ना अबाव थायो बेखौ? आं बिखौ बै धरमपुर टाउननि माबा बै लज थायोना बेनिफ्राय थिखांदोंमोन आङो। बेनिफ्राय बिनि मुंखौ मिथिगौ ना आदाया? बिनि मुंखौ? बिनानाव मुंखौथ' मिथिया आङो, नाथाय माबा बियो मुम्बाइआव थायो होननानै बुंदों। बिनि नङा होननानै बुंदों। मा जाखोहाय? सोर मानसिनि बाथ्रा सोंदों नोङो? सोर मानसि मान नांगौ? आं दा खिन्थाथ'नो हाया आयै, उनाव खिन्थागोन आं। थांसै आङो। थांसै? अबाव थांनो? मा खालायनो नायदों नोङो? आयै आं उनाव खिन्थागोन, थांसै आङो। कुतुआ जोंहानि बायदिथार। जोंहानि जायो कुतुआ, जोंहानिसो खोमा। कुतु नों ओंखाम उखैदों कुतु? आंबो थांगोन न'आव। कुतु न'आव थांसै जोंहा। न'आव थांसै। फै थांसै। कुतु फै थांसै। फै कुतु। मानो थाङा नोङो? फै। अबाव थांखो गुथाला? गुथाल बेयाव थानो होदोंमोन माथो आङो। अबाव थांखो गथ'आ? आयु राजा! गुथाल मा जालायखोथाय हरखाबनो? सोर मानसिनि बाथ्राखौ लानानै बेबायदि गाबै सोरखौ नागिरनानै थांखो बियो? सोरमोनबा? बे सिनायो नामा नोङो फिसा? सोरबा लोगो खोमा, आगोलनि लोगोफोर। मादो सिनायनाय माने? आं बेखौथ' सिनाया। माबा ओजोंनिसो होननानै बुंदों। मुम्बाइआवसो थायो होननानै, बेयाव माबा खामानि दंनो बेयाव फैदों होननानै बुंदों। आगोलो बेबायदिनो मानसिखौ नुनाय बायदिबो मोन्दों, नुयैबो बायदि मोन्दों। नुनाय बायदि मोननायखाय आं सोंदोंमोन बिनि नामा होननानै। बियो आरो बुंबाय आं बिनि नङा, आं मुम्बाइआवसो थाखायो उन्दैनिफ्रायनो होननानै बुंदों। सोर जागौथाय? गथ'आनो दुखुआनो जोबला। खिन्थानानैबो थाङासै। अबावबा थांखो दा? जेबो नङा दे, माखाय फैफिनगोन आरो मालाय। सोरबा लोगो आरो। इसोर खेफ्रोमो आंनि जिउआव जाबोनाय जाथायफोरखौ नोंनिनो लिरनाय, खाफालनिनो लिरनाय होननानै गनायबोगासिनो दंमोन। आं माब्लाबाबो नोंनाव जेबो बियाखै इसोर, नाथाय बे खेबाव आंखौ खेबसेल' रादायजों लोगो मोनो इसोर। आं जुदि बे जिउआव रादायखौ थांनानै दं होननानै मोनथिनानैबो खेबसेबो लोगो मोनालासिनो जुदि बे संसारनिफ्राय थैनांगौ जायो, थांनानै थानांगौ जायो, आंनो बे संसारखौ नाङा इसोर। आंनो बेबायदि संसारखौ, आंनो बेबायदि जिउखौ नाङा। अन्नानै खेबसेल' लोगो मोनो आफा इसोर। आंनो आरो जेबो नांला बे संसाराव, खेबसेल'। माबायदि बेकवार्ड जायगालै साला। मोनसे टिमावबो फैसा मोनासै आङो। खर' गाज्रि खालायजोबगोन दे आंखौ। दाबार गारि गोदान हमबावनांसिगोन। अबे गारियाबो थाङा। दिस्टार्बसो। खामानियाबो जायासै दिनै। दा आरो थाबावनांसिगोन साननैसो। माब्लाबा जायो। आदा धर्मपुरसिम थांनो ना? धर्मपुरसिमथ' गोजानथार जागोन। आंना गारिया चार्जआनो गैया। थांनो हानाय नङा नामा आदा? आं हानाय नङा दे बिनानाव, बेलेगाव सोंहैथां। दादै गारिया थांगौमोन ना? दादै गारिया धर्मपुरसिम थांगोन ना? आं थांथ'ला दै, आं न'आवसो थांनो नागिरदों। ओंखाम जाहैनाय सम जाबायना। बै थिनियालिसिम थांनाय मोनगोन दे। नांगौ
जानायखाय गारिखौनो गंसेबो मोनला इसोर नों मानो बेबायदि खालायो आंजों गंसे गारिखौनो मोनला आङो ओरैनोबा गारियानो गारि दिनै आं नांगौ जानायखाय जेरावबो गंसेबो गारिखौनो मोनला आङो आं थाङैनि सिगांनो रादाया मुम्बाइआव थांफिनबालाय मा जागोन बेबायदिबा आं बेखौनो मोननाय नंला गंसेबो गारि मोनला आङो रादाया दिनैनो थांफिनाथ' ना बे थांनायखौसो आं नुबाय ना थांथारबायसो बेयो थांबायसो खोमा रादाया इसोर नों जुदि दिनै रादायखौ थांहोबाय नों जुदि आंखौ दिनै रादायखौ लोगो मोनोआ नोंखौ दिनैनिफ्राय आं फुजिया नोंखौ फुजियाखै आं सानगोन बे संसाराव इसोर होननाय रावबोआनो गैया रावबो इसोर गैया खोनासंना ला नोङो इसोर दिनै खोनासंना ला दिनैनो आं रादायखौ लोगो मोनोमोन नोंखौ फुजिया आं दिनैनिफ्राय नोंखौ फुजिया आङो गैया रावबो भगबान इसोर गैया खैफोदनि समाव नों इसोरा नोंनि फिसाखौनो मदद खालायनो हायाबा नोंबो जेबोनि इसोर नङा दां जेबो इसोर नङा नोंबो